खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय मैयाहाय मोनायावहाय जोङो चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुर एरियायावहाय जों मोनसे रायजोआनो गान्जा जाग्राफोरखौ गामियाव गान्जा जाग्रा दङ नालाय गावसोरनि गामियाव गामिनि रायजोफ्रा लिंहरनायलाय जों मैयाहाय थांदोंमोन। मैया हरावहाय मोनानि जों बिदिनो 7टासोआवहाय थिग जायगायाव जों मोनहैदों हरनि 8टा बेफोरबायदियावहाय मोनहैनानै जों माखासे गामिनि गावबुरा गामिनि नामखौ खोन्थानो सानाखै आङो लास्टआव भिडिअखौ रायजो राजाफ्रा नुबा सिनायखागोन। गामिनि गावबुराखौ लोगो लादों आरो गामिनि कयेकजन दैदेनगिरिफोरखौ जों लोगो लानानै बिसोर बुंबाय गामियाव ड्राग्स बा गान्जा जाग्रा ड्राग्सनिथ' गैया गान्जाफोर इउज खालामग्रा मानसिफोर दङ सोद्रोमाफोर दं बिदि बुंनायलाय जों थांबाय सोर होनना खोन्थानाय लोगो लोगो मानसिफोरखौ खोन्थाबाय आं बै जायफोर गान्जा जाग्रा बिसोरनि मोखांखौ खोन्थानो सानाखै आङो बिसोराबो भबिसत दं बेचेलर खम बैसोनि मानसिफोर खोन्थायाखै आङो खोन्थाला थ' बेफोरबायदिनो हमनानै मोनबाय गोबां मानसि दा बे गामियावहाय गान्जानिफ्राय जायफ्रा 15 बोसोरनिफ्रायनो स्टार्टिं बैसोआ ओरैबायदि खम बैसोनि मानसिफोर बेफोरबायदिया दिनै गान्जायाव फाग्ला जानानै दं। ओंखायनो आं खावलायगोन गामिनि रायजो राजाफ्राबो बेफोरबायदिखौ मालाबा एवारनेस हाबाफारिफोरखौ बा सांग्रांथि हाबाफारिफोरखौ लानाया मोजां। थ' दिनैहाय आं जाय गान्जा जाग्राफोर बा सोबग्राफोर बा ड्राग्स लाग्राफोर बिथांमोनखौ आं खावलायगोनसो नोंसोरखौ बुनानै जों फोसाबनोबो हाया सिदा खालामनो हाया गावबा गावनि सायावसो। दा नोंसोर दिनैहाय ड्राग्स बा गान्जा जानायनि टाइमखौ फुटबल बा खारनायनि एक्सारसाइसनि बेफोरबायदियावहाय टाइमखौ होयोब्ला मोजां जागोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै फुटबल गेलेनानैबो गोबां एसेब्लाबो डेभेलप गोबाङावनो एक्सारसाइसआ मोजां थानांगौ। लोगोसे आरो फरायनाय बा स्कुल थांनाय जोंना एसे फरायफ्रामनानै सोरबाया दिनै क्लास 7आव फरायनानै गारनाय क्लास 8सिम फरायनाय बेफोरबायदिखौ गारनानै माहाय खामानि मावनो थांनाय दिनै बेफोरबायदियाव थांनानैनो जेबो ओरैबो जाया लास्टआव गामियाव हाबफैबाय गान्जा सोबनाय बा माबा मोनसे बेफोरबायदि हुदायावसो जों नुनो मोनो। थ' ओंखायनो आं बुंगोन बेखौ सोरबा सरकारानो था सोरबा BPFआनो था सोरबा UPPLआनो था थ' बिथांमोनाबो सरकारा बेफोरबायदिखौ गोसो होखाया रावबो सरकारा गोसो होआ कंग्रेसआनो जा BJPआनो जा मोननैबो हान्जाया गोसो होआ खारन दिनै बेफोरबायदिया थाब्लानो डेभेलपमेन्ट जानायफोरबायदि मोनो। दा खारन बिसोरनो एसे एनै माबा खालामनानै भट आदाय खालामनानै लायो। थ' दिनै गभर्नमेन्टफोराबो बेफोरबायदिखौ स्ट्रिक्टनो जुदि खालामोब्ला बेफोरखौ एसेब्लाबो जों जानगार होनो हागोन होननानै आं नुहुरदों। थ' दिनैहाय गान्जा जानायनि बेलायावनो होन बा ड्राग्स जानायनि बेलायावनो होन बेफोरबायदिनिफ्राय हायोब्ला जाय जाग्राफोर बिथांमोना जाय ड्राग्स जानायनि टाइम बे समाव मा खालामनांगौ हायोब्ला फुटबल गेले बा एक्सारसाइसआव था अब्लानो बे ड्राग्स जानायनि गान्जा जानायनि टाइम बेफोरखौ टटेलि जों बावनो हागोनफोरबायदिखौ आं नुहुरदों। थ' बिदिब्ला बै गामिनिनो गावबुरा बिथाङा मा खोथा बुंदों बेखौ दान्दिसे जों खोनासंनानै लानि। आं 1 नाम्बारनि गावबुरा जानानै माने आङो जोबोद मोजां मोनदों आरो नोंथांमोना बेवहाय जोंनि बे 1 नं अदालगुरियाव फैनानै माने गान्जा सोबग्राफोरखौ जि हमदों आरो गावसोरनो होदावरि होसावरि फैनानै सारमोना माने बेवहाय फैनानै जों गामियाव एसे हाजारब्लाबो एसे मोजां जादों होननानै आं सानदों आरो आंहा बेवहाय जेबो अबजेक्सन गैया आरो आङो बे समाजनि एबा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां मावदों आं बेखौ सानदों आरो समस्याया गैयाब्लाबो बियो 8 बोसोरसो जाबाय बिदिनो जाबाय आरो हिसाबै जोङो बे आदै भबिसतआ बै समाव गावबुरामोन बिनि आमोलावहाय गैयाब्लाबो जोङो खेबथामसो मिटिं खालामदों। बे समाव आदैया दानो सुनो होननायखाय माने बे समाव फावसायनो गोनां जादों आदै भबिसतआ। ओमफ्राय बिनि उनाव दा मेम्बार जानानै थांबाय बियो सिगां गावबुरामोन बियो बिनि आमोलावबो गैयाब्लाबो खेबब्रैसो मिटिं जादों। बेयावबो जोङो सामलायनो सानदों गथ'फोरखौ उननि
फिरिफ्रा गाज्रि जालाङोसै साननानै जोङो मिटिं खालामबाय थादों खिन्थु हायाखै। ओमफ्राय आङो देग्लायजोंहाय बोसोरथाम जाबाय, दा बोसोरथामाव रानिं। बेयावबो आङो खेबब्रैसो मिटिं खालामबाय आरो आं सिगां हाग्रा नागिरनानैबो माखासे मानसिफोरखौ बुजायबाय आरो मिटिङाव बुजायबाय आरो रायजो राजा मेलेमजिबिफ्राबो माने बुजायो आरोखि। बेवहाय लाया मा खालामनो, जों दा बे माखासे गथ'फोरखौ जोङो सामलायनो हायियाव दा नोंथांमोननिखौ आं बिराद मोजां मोनदों आरो गथ'साफोरखौ आङो मोजां जाजानो लुबैयो। जोंनि समाजावहाय बेफोरबायदि थायोब्ला गुबुंले जालाङो आरो उननि फिरिफ्राबो बारायलाङो। बिनि थाखाय आङो गथ'फोरखौ मोजां जाजानो लुबैयो आरो दिनैनिफ्राय आङो नागारजानो लुबैयो आरो सारेन्डार जानो हायोबाथ' मोजां। आरो जोङो उनाव जोङो मेम्बारफोरजों सावरायलायनानै रायजो राजाफोरजों सावरायलायनानै जोङो नोंथांमोननो खबर हरनायसै बिसोरो मा बुङो, बिसिनि बिमा बिफाया मा बुङो। ओमफ्राय जुदिबा मोजांला मोजांसै आरो मोजां जायाला जोङो बिनि सायावहाय माबा मोनसे दायथ' लाबावगोन आरो। आं बे दानि देरबोनाय गथ'फोरखौ आं खावलायो, आंहाबो फिसाफोर दङ आरो बयहाबो न'खरावहाय गथ' गथाय खाङो आरो बिसोरो न'खरनि गारजेनफ्रा मोजां जाजानो लुबैयो। जेन बेफोरबायदि जाया, न'खराव बिमा बिफानि बोसोन लाजानो लुबैयो। सोरनिबा गामिनि मुरब्बिफोरनि बोसोन लाजानो लुबैयो। आङो बेखौ खावलायो। आं आफादफोरनि सायाव मथा मथि मोजां खालामजानो बा मोजां मावजानो लुबैदों आरो बे गथ'फोरनि सायाव आरो रायजो राजाफोरनि सायाव। थ' गोबां बाथ्रा बुंला, हरस खालामनाय जादों भिडिअखौ। जिहेतु बे गावबुरानि गामिनि हेडमेन, जायखौ जों गावबुरा होनना बुङो, बिनि बाथ्राफोरखौ नोंथांमोना खोनानो मोनबाय। थ' आं बारा गोलाव बुङालाफानो बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।